हेलो एभ्रिवान नोंथांमोनखौ आंनि इटिसमि सानजौ चेनेलाव बरायबाय। दा जोङो कम्पिउटार क्लास लानो फैदोंमोन आरोना, गैया क्लासानो जायासै। दा जों थांनोसै बहायमोनलाय बड'लेण्ड इन्टार नलेज फेस्टिभेलाव थांसै जों दानिया जों नोंथांमोनखौ बिदिखौ नायलांगोन होननानै आसा खालामबाय बिथांमोना। आदसा जों थांनोसै जों दा। जों दा थांगासिनो दं आरोना, दा नै जों थांगासिनो दं आरोना नै बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव इउनिभारसिटियाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जों थांगासिनो दं दा जोङो। बे मा लामामोन दा? सामगाव जों थांगासिनो दं आरोना नै नोंथांमोना बिदिखौ नायबाय था। जों दा नै देबराव मोनफैबाय आरोना, दा जों थांगासिनो दङ बिदियाव। फाइनालि जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटि मोनफैबाय आरोना नै। हेल' जों दा अफाय दंमोनलाय नलेज फेस्टिभेल बड'लेण्ड नलेज
गासिबो बेम्ब'नि बर'नि ड्रेसनि दख'ना आर'नाइ गस्ला आर'नाइ नैबे इन्दि एम्फौ आरोना नै बियो इन्दि एम्फौ नैबे फिसा नै दासो देरनानै बे फिथोब इन्दि बेगर माबे इन्दि बेगर কোনো ওয়ালত নহয় না অসমতে মুগা এইবিলাক তো মানে পাব্লিক নকৰে গভৰ্ণমেণ্টে কৰে না পাব্লিক কৰে আপাৰত যোৱা নাই যোৰহাট आर'नाइ गस्ला सिगां सोंलाय मुगानि बेसेबां 5000 12,000 मुगा मेडिकेल MS motor split এগুলোকে দেখাবৰ কাৰণে চেষ্টা কৰিছে মোৰ পিছফালে एग्जीबिशन एक्स्ट्रा भिडिअ खालामो थुदों होनबालाय Mountain देशों से स्पीकर्स को लिया गया है हमारे कंट्री से डिपार्टमेंट से Rhino Rhino दा नै जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव जों बेरायगासिनो दं आरोना नै जोङो
दा जोङो माखासे दिन्थिफुंनायखौ जों नायगासिनो दं आरोना जोङो दा जोङो नै नायगासिनो दं नै वाव वाटार Bodoland Bromo. थांनो नागिरबाय जों फैबाय जों सुखे फैना माबा मोनसे मोनदों मोजां मोनदों नेक्स्ट टाइम फैफिनबावगोन जिखुनु जाया दिनै फार्स्ट टाइम दिनै फैजेननाय नालाय दिनै एसे थांसिना सुखे जों दा थांनो नागिरबाय आरोना जों न'आव थांसै नै जों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जोंनि गेट मोनफैबाय जों थांसै जों दा नै बाय बाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा इट इज मी सानजौखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम थेंक्स इउ एभ्रिवान